खुलुमबाय रायजोफोर आङो मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरो गोदोनि दिनाव माने जोंनि बर'फ्रा हादान खुलिजेननायाव मा घटना जादों मोनथिबायना ओरैबायदि माने आइ नदि बारनानै एकदम ओरै गोजान जायगायाव माने हादान खुलिहैदोंमोन आरो बे हादान खुलिहैनायाव दाना दिनैबो थायो गाबोनबो थायो बिदिनो 10-15 बोसोर जाबाय दैनि आंखाल आरो बिराद दैनि आंखाल दैखौनो मोननो थाङा आरो आइ नदियाव लांफैनांगौब्ला 4 किल'मिटार जायो 5 किल'मिटार जायो बेबायदि आरोखि ओरैबायदि खस्थ'जों दै लांफैनांगौ जायोमोन थारमाने आइ नदियाव आरोखि दैफु थाइसे लानानै फैनांगौबा 4 घन्टा 3 घन्टा बेबायदि लायोमोन आरो दै थाइसे लांफैनांगौब्लानो होमब्लाबो जोंनि मानसिया ओरैबायदि हादान सिफायनानै रायजो जादों दंफां दानदों ओरैबायदि माने जादों आरो दानिया मा खालामबाय बिदिनो गोबाव जाबाय नालाय बिदिनो मोनसे गान लांदों गान लांदों माने हादानाव रायजो राजाफ्रा ज' जालायनानै गान लायनो होननानै गान लांफैदों आरो दाना गान लांफैबाय गाना लांफैनानै ओरैबायदि माने गानखौ नायनो ना आफस'सखा दा गानावलाफ्राबो थांबाय थांनानै खुनुरुखुम एखेबारे माने दैखौ लायनानै ओंखाम ओंख्रि संनानै एखेबारे जाहोबाय गानावलाफोरखौ दालि लाब्रा फान्थाव लाब्रा संजोब्बाय संनानै जाहोबाय दाना लोब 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 ओरैबो बनजार लानानै फैयो ओरैबो बनजार लानानै फैयो ओरैबो टर्स लानानै फैयो बेबायदि लोब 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 गान नायनो फैबाय आरो दाना गान नायनो फैबाय नालाय बिराद मानसि जाफैबाय आरो एकदम फुरा मानसि जाफैबाय गानाबोथ' बेनो एकथिनिया मानसियानो गायदों आरोखि गानखौबो ओरैबायदि गान नाटकआ माने गोरोन्थिया सोरनि बे नाटकखौ गायदों आरो बियो दाना गाबाय एकदम फुरा गानखौ गाबाय अखा थमब्लेट जाबाय आरोखि गाना अखा थमब्लेट जाबाय नालाय दाना एखेबारे बयबो थांनो माने नागिरबाय आरोखि थांनो जाय जेरै रोंगौ ओरै अखा नायनायखाय गानखौ नायखांनानै थांबाय आरो बेबायदि जादों आरो दानाथ' गानावलाफोरनो ओंखाम जाहोहरनांगौ जाबायना गानावलाफोरनो ओंखाम जाहोनांगौबाथ' ओंखाम संनो दै नांगौ जाबायना दै लायनो थाखाय बिसोरो एखेबारे 12-13 जनसो माने एखेबारे जमा जाबाय आरोखि माने मोसौ गारियाव माने दैफुखौ बजाय होनानै एखेबारे आइ नदियाव माने लांनो फैसै आरोखि दैखौ दाना एखेबारे दैखौ लांनो फैबाय ओरैथ' गानावलाफोरखौ ओंखाम जाहोहरथारनांगौ आरो रायजो राजा गावसोरबोथ' माइरं खांलायखानायमोन नालाय दा गावसोरबो बोथिसे ज' जालायनांगौ संनानै ओरै होननानै माने सानलायलायखानाय आरोखि दाना मोसौ गारियाव एखेबारे गोदोनिथ' दैफुसो गोदो गाह्रा गैयामोन आरो गाह्रा बाल्थिं प्लास्टिकनि गैयामोन माने हानि दैफुखौ गारियाव लड होबाय आरोखि माने दै लायनोसै आइ नदियाव दैखौ लायनोसै दाना दैखौ लायनो 12-13 जन फैबाय हिनजावफोरबो फैबाय हौवाफोरबो फैबाय एकदम बेबायदि जाबाय आरो दाना ओरै एकदम हरैबो गान गाग्राफ्राबो रायजो राजाफोरजों बिदिनो हारमनि दामलायलायबाय गोदोनाथ' बिदिनोखा हारमनि दामबाय रंजाबाय मोसालायबाय ओंखाम मोनजासान्दि आरोखि दाना हजोंथ' ओंखामा संबाय दैयाथ' गैला ओंखाम संनो आन्थाल' दाना खुनुरुखुम ओंखाम ओंख्रिखौ माने फोमोनबाय आरोखि दाना ओंखाम जानोनो दैयानो गैला ओंखाम जानो दै गैला दैयाथ' लायगासिनो दङ दाबो सफैयाखै गैयाबाबो माने 3 घन्टा नांगौ आरोखि आइ नदियाव लांफैनो बेबायदि जाबाय आरो दाना एखेबारे दैखौ लामा नायो गैया लामा नायो गैया दासिमबो सफैया ओरै ओंखाम ओंख्रिया मोननानै दै मोनबानो ओंखाम जानोसै रायजो राजायाबो गानावलाफ्राबो ज' जानानै माने गानावलाखौ बिदाय होनोसै आरो दाना एखेबारे दै लायग्राफ्रा नायो फैगासिनो दं आरो दाना दै लायग्राफ्रा फैगासिनो दं नालाय मोनसे बोरि मोनफैबाय आरोखि न' खाथियाव मोनसे बोरि मोनफैबाय दाना बोरि मोनफैबाय नालाय दाना बे एखेबारे दैफुखौ माने गारियाव लड होखानाय नालाय दैयाबो बिराद बुरजा दैफुआबो दाना एखेबारे बे बोरिखौ मानखोनो नागिरनायाव गारिया बेलथायनानै
साफा दैफुआ गुरुबजोब्बाय गारियाबो बेलथायबाय आरो ओरैबायदि अबस्था जाबाय होमब्लाना टाइमाबो नोंना 12टा जाखाबायना साननि 12टा जाखाबाय आरो दाना खम जाल्ला जाबाय दैयाथ' गैला गारियाबो बेलथायबाय दैफुआबो गोदोनि दैफु बायजोब्बाय आरो एखेबारे गाबजोब्बाय दै लायग्राफ्रा बिराद गाबबाय आरोखि 12-13 जन थांनायफ्रा मा जाबावनांगौ जाखो ओंखाम जानो दाहालागै दैखौ नेबाय बियो हाबाब दैया मा खालामबावनांगौ जाखो एसेबां गोजान फैनानै जोङो आइ नदियाव लांफैबाय दाना एखेबारे बोरि मानखोनायावसो गारिया बेलथायनानै दैफुआबो बायजोब्बाय मा जाबावनांगौ जाखो ओरै होननानै एखेबारे बिसोरो बेयाव गाबबाय थाबाय दाना हजोंबो रायजो राजाफ्रा दैया लाबोबानो ओंखाम जानांसिगौ ओंखामा उखैबा 12टानि बारनोसै माला सफैबावनो ओरै सानगासिनो दं आरो बे समाव साइकेलबो गैया माबो गैया एखेबारे थां सानैसो नायस'जो थां सानैसो नायदो थां दैया बबेसिम सफैखो थां ओरै होननानै सानैसो थांनानै नायनो थांबाय आरोखि दाना नायनो थाङै थांब्ला एखेबारे बोरि मानखोनायावसो गारिया बेलथायनानै दैफुआबो दैया लखबजोब्बाय बायजोब्बाय गाबलायगासिनो दं बेबायदि गोदोनि हादान खुलिजेननायाव बे अबस्था जादों आरो दै होननायखौनो मोनामोन दैफुसे दै लायनांगौब्ला फुङाव ओंखारोब्ला सानजौफु जालायबोयोमोन आरोखि बेबायदि खस्थ'जों जोंनि मानसिया गोदो हादान खुलिनानै रायजो जाहैदों आरो रायजोफोर बिराद दुखुनि बाथ्रा बे गानखौ बिसोरो नायनो लांबाय दैनि थाखायनो ओंखाम जाहोनो हायैयाव जि जाल्ला जाबाय दाना एखेबारे मा खालामबावलायखो दैयाथ' गैला गानावलाफ्राबो ओंखामखौ नांला जानांला दै गैयाबा माजों जानो नोंसोर थादो रायजोफोर ओरै होननानै बुंलायलायबाय आरो बे समाव गाननि दामाबो गैया बुरजा गैया गारि घराबो गैया थाबायनानै थांनांगौ थाबायनानै फैनांगौ आरो थाबायनानै थांबाय थाबायनानै फैबाय बे समाव 650नि गायनाय जादोंमोन आरोखि गानखौ बिराद गोजान आइ नदि बारनानै गिलु बालु गोजान थांबावनांगौ आरोखि खासिबारि बिदिनो धलाबोरि बारलांनानै एखेबारे हादान खुलिनाय रायजोफोरनि गेजेराव गानखौ गायनाय जादों रायजोफोर गिलु बालु सल'बाथा जाबोदों गैया ओंखामखौ मोनजाबोनाय जायाखिसै दैयानो गैयाबा माजों जानो गावसोरफ्रा उनाव दैफोरखौ लायफिननानै गावसोर जाफिनखो ना माखो बेखौ मिथिला खिन्थु जों गान गानो थांनायाव बेबायदि घटना जाहैदों आरो दा बेफोर सल'खौ आङो बावनो थाङाखै रायजोफोर जोंनि मानसिया गोदो हादान खुलिहैबा माबायदि खस्थ' जाहैदों माबायदि खस्थ' थानांदों एखेबारे दंफां बन फुङै उन्दुनांदों मैदेर होनांदों बेफोरबायदि खस्थ' सोलिबोदों आरो गोदो गोदाय अनेक गोबावसै बेफोरो हयथ' 1966 सननि माने बाथ्रा आरोखि बेफोरो हयथ' बिनि खुलिबोजेननाय हादाना दा बिनिफ्राय बे एखेबारे बे हादाना फुराना जाबायमोन आरो फुराना जायै बिदिनो 65-66 सनाव बे गानखौ लांनाय जादोंमोन आरो बिसोरो बे गानखौ लांनानै नायनाय जादोंमोन नाथाय बिराद दुखुनि बाथ्रा जाबाय आरोखि बे दैखौ मोनैयावनो बे एखेबारे गानावलाफ्रा ओंखामखौ मोनजायाखिसै रायजो राजाजों बिदाय लानानै 650 थाखा मोननांगौखौ लानानै बे गानावलाफ्रा थाबायबोआसै रायजोफोर बे एकखिनिया गानखौ लांदोंमोन बिसोरो नायदोंमोन आरो दा बेबायदि सल'बाथा जाबोनानै एखेबारे फैयै जोंबो एखेबारे आइ नदियावसो दैखौ मोनलोंफैयासै आरोखि गोजोन्थों रायजोफोर गोरोन्थिबा निमाहा